खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लकेल दाउजों सबाय संगोन तो लोगोफोर आं माबायदि सङो आंनि संनायखौ नोंथांमोना अन्नानै एसे नायलांबाय थादो थुदु बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै आं दा सारायखौ जानना लानोसै yang sarai ke sampai nih sarai dong mbak tahu kan sarai tahu oh dong mbak लानोसै मस्लायानो नै गैला लोगोफोर दिनै लायनांगोन नै थेवबो जा एसे दं होजोबनोसै आं पाँचफोरन दायो सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनायखौ होनोसै नै दायो पियासा बिराद मोजां माबा जाबाय गोजा कालार फैबाय सेन फैबाय पियासनि खामफ्राम एवनायखाय दा आङो बेदरखौ होनोसै नै आंनि लकेल दाउ बेदरा नै लेग पिस आखाइजोंनो होदो नै हालदै होनोसै संख्रिबो होखानोसै नै संख्रि नांगौ बायदि होखाबाय आङो orangnya set kan namanya sedang eukop bisa ini udah saya sobai ke kan bedor kamu sedang eukop kan ini udah saya ओंखारथो आरामसे रबथोसै आरो एसे दै ओंखारथोसै बेदरनि मोजां बेदरा फ्र जायोब्लासो आं सबायखौ होगोन आरो लोगोफोर कालार फैबायनो कालार जाबोगासिनो दं लोगोफोर आं दायो नै ओंखामखौ संखांबाय ओंखाम संनायखौथ' आं दिन्थियाखै नालाय ओमफ्राय नै आं दायो आलु आरो फुलकबि बेखौबो आं रुनानै दोनखाबाय आं रुनायखौ दिन्थियाखै दा आं बेयाव एवनोसै स्टपखौ जलायनोसै फुलकबिखौ एवनो थाखाय आं बे सारायखौ जानबाय जोंदोना स्टपआ एसे प्रब्लेम दं साराया दुंबाय दा थाव होनोसै थाव होबाय दा थावा दुंबानो आं बेखौ एवनोसै आरो लोगोफोर आं बे साराय दुंबानै नायनोसै बोरै जादों जाबोबायनो भाजानि महर लाबोबाय आरो दसे एवबावगोन आङो बिनि उनावसो सबायखौ होगोन एसे खोबहाबावनोसै साराया दुंबाय आं आखाइजोंनो होनोसै आखाइजोंनो होना मोजां मोनो आंनिया हालदै होनोसै आं दायो नै हालदै होबाय खोबना होनोसै दायो आरामनो गेसखौ फिसा बानायना होबाय नै बिथिं नायनायसै आङो दायो लोगोफोर आंनि बेदर एवख्रबनाया जाबाय नै मोजां जाबाय आं दायो बेयाव सबायखौ होनोसै
एवख्रबना लायोब्ला मोजां मोनो आरो आंनिया गुबुननियाथ' दा बोरै सङो आंनिया बेबायदि सङो नै सबायजों संनोसै लोगोफोर दा होनोसै आं दायो एसे गथा बानायगोन नालाय बेनिखायनो सबायखौ एसे बुरजा होदों आङो दा सबायखौ बिदि एसे एरना होनोसै एवख्रबनोसै सबायखौबो एसे मोदोमनो थाखाय एसे सबायनि गोथां भाबा थांथों लोगोफोर बेनिखाय दसे खोबदो बेनि उनाव आं दै होगोन दै होनानैसो आं खारै होगोन आरो रुखाना लानाय नालाय एसे मोनजासे रुवाखै आं बेखौ एसे ओरैनो दै गुदुङाव माबानानै लादों रुनानै लादों खोबना होनोसै आंनिया सबाया बोरै जादों नायनोसै नै लोगोफोर बरिया जाबाय दा दै होनो हासिगौ सबायखौ एसे एवख्रबना लायोबा मोदोमनाया फैयो सबायनि सेन्टआ बेनिखाय आं एवबाय एवना लाखाबाय दायो आं दै होनोसै बेखौ खारै होनानै आं सबायखौ रुइहोग्रोगोन बे दैजों बेनि उनावसो आरोबाव मोननो थाखाय दै होबावसिगोन आरो दै होना गुदुबाथाय मोनबाय खांनो हानाय जासिगोन आरो होमबानियाबा दा बेयाव आङो खारै होनोसै आंनि खारैखौथ' नै आंनि सिगांनि ब्लगफोरखौ नायदोंबा नुगोन नोंथांमोना आंनिया सदासो नै नांगौ जखानि सोर बेसेबां गोबाब जायो बिदि होबानो जाबाय आंनि जखानि होबाय आरो मोजां खारै नाङोब्लासो सबाय ओंख्रिखौ गोथाव मोनखायो नङा होमबा लोगोफोर बिनि थाखाय नांजासे होबानो जाबाय नोंथांमोनाबो आंनिया बिदि खालामबाय आरो दा नै बे गुदुथोसै गुदुनानै रुयोब्लानो आरो दै एसे होनोसै गुदु होनोसै खांनोसै जासिगोन बेखौ गोबावबो होनो हानाय नङा दसे समनि थाखायसो होगोन नङाबा गुदुखावगोन नङा होमबा लोगोफोर खारै होबाथ' गुदुखावोना होनोसै आंनिया संख्रिखौ उनावसो होयो लोगोफोर बिथिं नै सबाया आराम रुइबाय आं दा दसे थाना दै होनोसै दै होना गुदु होबावनोसै रुइबाय आंना दायो नै आलु फ्राय कबि फ्राय जाबाय बे आरामसे जाबाय बेखौ आं गेसखौ दा बन्द खालामबाय दा आं बेखौ थिखांनोसै नै आंनि आलु फ्राय आलु फुलकबि फ्राया जा मोजां जाखाबाय नै लोगोफोर बिराद आराम रुइखाबाय दा आं जास्ट रोसि नांगोन नालाय रोसिनि थाखाय दैखौ होनानै गुदु होनोसै बिनिफ्राय खांनोसै आं एसे मस्ला होबावनोसै लास्ट मस्ला होबानो खांसिगोन आरो बेबायदि आधा मोनखांनायनि उनाव दै गुसुखौ होयोब्ला बे मोदोमनाय सेन्टआ गैया जायो नालाय बिनि थाखाय आङो दैखौ फुदुंना लादों बे दै गुदुंखौसो बेयाव होगोन आरो आङो सबायजों दाउजों ओंख्रि संनाया एकदम मोनथारसिगोन रेडि जासिगोन दा आं बेखौ एसे गोदौबावथो ओरैनो खोबना होनोसै आरो लोगोफोर बे समसिम आङो मुला लाइखौ रेडि खालामो आं एसे नायनोसै बोरै जादों आंनि सबायजों दाउजों संनाय ओंख्रिया जाथारसिगोन मोदोमजोब्बाय आरो मस्ला जासिगोन दा मस्ला होगोन बिराद मोदोमदों लोगोफोर सामब्राम दखियानो
बे समसिम आङो बिथिं मुलाखौ एवनो थाखाय जाननानै लानोसै साराय आं दानि आलु एवनाय सारायावनो मुलाखौ एवफाफिननोसै दा आं नै पियासखौ हाना लादों आं बावदों दा फुलकबि आरो आलु एवनाय सारायावनो आं लाइखौ एवनोसै नै आं पियासखौबो हाना लाबाय ओमफ्राय आं बेयाव थाव एसे नांदेरगौ जागोन नालाय आं थावखौ होनोसै थाव होआब्लाबो एवजायो आं नाथाय थावजोंसो जानो लुबैदों नालाय थाव होनोसै आरो लाइ भाजि बा मुला भाजियाव पियासखौ एसे बुरजा होयोब्लासो आं गोदै मोजां मोनो आरो पियास मोनजाफाबा बिनि थाखाय आं नै पियासखौ दरथाम एसे मिडियाम साइजनि हानानै लाबाय बेवहाय आं बानलु थाइनै हानानै होगोन एसे आलु होब्ला मोजां मोनो आं ओरैनो फानलु गोसा जाना मोजां मोनो बा बानलु गोसा बानलु जोंनिया भकतपारायाव फानलु बुङो नालाय आरो बिदिनो आं बानलुबो होनना बुंदेरना होबाय एसे आलौनाय जायोथ' बिनिखायनो आं नै बिलाइ मैगंब्लाबो फानलुखौ थाइनै होनोसै आरो बिसिम आंनि सबाइ ओंख्रिया नै रेडियानो जाबाय मोनथारबाय एकदम आरो एसे नांबावगौ गोथाव जाथारनांगौआलाय मोदोमो आरो आं दा होलिया आं पियासजोंनो संनोसै आरो नै दायो सामब्रामा जाबाय आं मुलाखौ होनोसै नै मुला बुंफ्लांबाय थादों लोगोफोर मुला जाबाय थानायखाय नै आं दिनै लाइसो संदों लाइसो बे न'नि लाइया बिराद गोदै जानो मोजांथारमोन नाथाय अखा हानानै लाइयानो मोजां जायासै ना मोनजानाय नंलिया आरो बोथिनैफोर मोनजाबावगोन नै दा एसे खोबहाबना होनोसै थाबनो मोनो जेबो नङा एकदम गोरलैथार आरो बे लाइया दानो मोनगोन खोबना होबाय दसे आंना दायो सबाया रेडि जाबाय आं दायो मस्लाखौ होनोसै जिरा दालचिनि लं आरो इलाइसि आरो बै सिलिखा बायदि बेगरा बेफोरबायदि गासैबो जिरा तिरा देना दोनखानाय मस्ला बेखौ दा एसे होनोसै मोदोमनो थाखाय बांद्राय होआ एसेल' होगोन आरो बिनिफ्राय बयनिख्रुइबो अरिजिनेल सबाइ ओंख्रिजों गोरोबनाय सबाइ ओंख्रिया बे मस्लाखौ होयोब्ला बेखौ खासि मस्ला बुङो खासि दुरा जोंना गुबुना मा बुङो मिथिला आं जोंना बेखौ खासि मस्ला बुङो खासि दुराबो बुङो थ' सबाइ ओंख्रियाव बे मस्लाखौ होयोब्ला बिराद मोदोमनाय मोनो साम' सबाइ खुमब्रा बेबायदियाव बे मस्लाया बिराद एडजास्ट जायो आरो आं बे मस्लाखौ होनोसै जोंहा न'आव बिराद दङमोन नाथाय जावफुजोब्बायमोन फांसेल' दं बेनिखायनो खानायखौ दिन्थियासै लोगोफोर फांसेनिफ्रायनो खादुलुना लाना फैबाय आं दा बेखौ एसे खोबनानै आं खांनोसै रेडि आंनि सबाइ ओंख्रि संनाया नै बेदरजों बिराद मोजां गोथाव जादों लोगोफोर नै आराम रबबाय आं बिलाइ माबायावहै भाजिफोराव आं हालदै होआ लोगोफोर बेबायदिनो हालदै होआब्लासिनो जायो आं हालदै होबा एसे बोरैबा सेन मोननाय बायदि मोनो आं गोथाव मोना बिनि थाखाय आं बिलाइ भाजि सङोब्ला हालदै होआ आरो संख्रिल' होगोन दा दसे थानानै मोनसिगोन बेयो संख्रि होखांबाथाय फाइनालि सबाइ ओंख्रिया मोनबाय आं दा बेनि गेसखौ बन्द खालामनोसै ओमफ्राय खोबना दोननोसै मालाय गुदुंजों सेना आरामसे जाबाय थासिगोन आरो आंना सबाइ ओंख्रिया मोनबाय दा बे लाइया मोनबानो आंनि आइटेमा जोबसिगोन नै लाइ जाबाय आराम जाबाय एसे साखाब अरना जानो मोनबासो मोजां मोनो दा आङो संख्रि होनोसै संख्रिखौ फार्स्टआव होयोब्ला आंनि आन्दाजाव माने लाद्रा फाद्रा जायो आं बिनि थाखाय नै लाद्रा फाद्रा जायाखै बरिया फ्र संख्रिखौ आं बिनि थाखाय उनाव होयो आरो बेबायदि भाजा गोरान बिदि एवोब्ला दा होनोसै आं बिलाइ मैगंफोरावबो बारा संख्रिबो होजाया थाबनो एसे संख्रिया बाबनो नागिरो दा एसे संख्रिया मिलायथोसै
गोरोबैथोसै ओमफ्राय खांनोसै नै आंना जाबाय लाइ भाजिया बेबायदि सङोब्ला पियासखौ एसे बुरजा होयोब्ला लाइ भाजिफोराव ओमफ्राय बांद्राय खामहोआलासिनो आं दिन्थिनि र' नोंथांमोननो नै बे साइजनि खालामनानै दोनोब्ला जानो बिराद मोजां जायो गोदैयैनो पियासखौ बिदि गोथां भाजिफोरजों नोंथांमोनाबो एसे जाना नायनो हागोन बेबायदि खालामनानै आंना नै फाइनालि जाबाय आं गेसखौ बन्द' खालामनोसै आं दायो बेवहाय सारायनिफ्राय नै आङो बेयाव ट्रेन्सफार खालामबाय दा बेयाव ट्रेन्सफार खालामबाय आं ओंख्रिखौ मैगं बुङो आरो जोंनिया एक्सुवेलि नै लोगोफोर आंनिया जानो थाखाय रेडि जाखाबाय बेयो मुलाया ओमफ्राय नै बेयो फुलकबिजों आलुजों ओमफ्राय बेखौथ' मिथिखादोंनो आंनि मेन दिनैनि संनाया सबाइजों दाउजों थ' आंनिया नै दिनै रेडि जाबाय आं जानो थाखाय बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोन साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होमब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै थाबैनो इयुननि भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन बाय बाय